आङो मोजां कन्डिसनबाबो गाज्रि कन्डिसनबाबो आं बेखौ न'आव लाबोथारनो सफैथारनांगौ बियो सारमोना बेखौ रेहाय खालामनांगोन आरो रैखा खालामनानै मदद खालामनानै बेखौ न'आव लाबोथारनांगोन हेफाजाब होथारनांगोन सारमोना दायो बिथाङा हस्पिटालाव दङ होनदों बिथांनि थासारिया मोजां नङा औ बिथांनि देहानि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय नोंथाङा मा लुबैदों आं सारमोननिफ्राय मदद लुबैदों सारमोननिफ्राय माने रायजो राजानिफ्राय सार रायजो राजानिफ्राय मदद लुबैदों माने बिथाङा न'आव सफैथारनांगौ आरो गाज्रिबाबो मोजांबाबो माब्ला थांदोंमोन आरो मा खामानियाव थांदोंमोन बियो समबार फुङावहाय 8टा बाजियाव थांदोंमोन मा खामानिनि थाखाय थांदोंमोन बियो कम्पानियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन साबेसे थांदोंमोन बिसोरो 3 ओमफ्राय माबोरै बिदि जानो मोनखो नोंथाङा मिथिनो मोनखो एसे बिसोरोथ' ट्रेननिफ्राय ओंखारदोंमोननो ओंखाम जानो होननानै थांनायावनो बेहा एसे उनमोननो बे उनावनो मा जाखो मिथियानो आरो मानसिया गोमाबाय फन जेबो गैला फन खालामबाबो रिसिभ खालामला ओमफ्राय आरो बिनि उनाव सुइच अफ जाबाय गिरि आरो अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोन आङो बे आह'म गामिनि उदालगुरिनि सिङाव थानाय नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनि बे बेन्दोंनि सिङावनो थानाय बे आह'म गामि खोनानो मोनदों बिथाङा 26 फेब्रुवारियाव न'निफ्राय ओंखारलांदों केरेलायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन खामानि मावनो बिसोरो साथामजों ओंखारलांदों दा बै समाव 26निफ्राय बिसोरो थांनानै 28आव बिसोरो चेन्नाइनि एगमर होननाय मोनसे स्टेशनाव बिसोरो ओंखारहैदों बिसोरो हरनि 9:30 समाव बिसोरो ओंखारहैदों ओंखाम जानो आरो ट्रेनाबो बिनिफ्राय बिसोरो जितु केरेलायाव थांगोन नालाय बेनिफ्राय बिसोरो गोदान ट्रेन माने हमनो गोनां जाहैगोन दा बिनि थाखाय बिसोरो गोदान ट्रेनबो हमखागोन बेनिफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव बिसोरो बे गोदान गावसोरनि केरेलायाव थांनाय ट्रेनाव गाखोगौमोन आरो दा बे हिसाबै जेब्ला बिसोरो ट्रेननिफ्राय ओंखारो दा ओंखारनाय समाव बियो उन जादोंमोननो दा उन जानायावनो दसे उनाव बे सानै लोगोआ बे उन जानानै थांनाय जिथु रनेन गयारि दा बेखौ बिसोर सानैबो नुफिनासै दा नुयैनि जाहोनाव बिसोरो हालाय हाफाय जानानै स्टेशन फारसे नायफैफिनदोंमोन आरो ट्रेनावबो बिसोरो नागिरदोंमन नाथाय बिथांखौ नुवाखिसै दा नुयैलाय बिसिनि केरेलायाव थांनायनि ट्रेननि समाबो जाबाय दा बे हिसाबै बिसोरो सानै लोगोआ केरेलायाव थांबाय बिनिफ्राय बे रनेन गयारिया बे 28 फेब्रुवारिनि बे हरनि समावनो बिनि जाथाया जानो हमबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब मानगोनां आफादगिरिनि हेफाजाबजों आरो लोगोसे चेन्नाइ बड' एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोननि नाजानायजों जिथु चेन्नाइआव थानाय जि रनेन गयारिनि देहा सोलेर बे सोलेरखौ संदाननो हानाय जादों दा बे हिसाबै साबायखर बावनांगोन चेन्नाइ बड' एस'सिएशनखौ बिथांमोनहा गोबांथार हेफाजाब खालामगासिनो दङ मैयानिफ्रायनो जोंजों लोगोसे फनाव जगाजग दङ आरो दिनैबो दङ आरो रनेन गयारिनि देहा सोलेरसिम बिथांमोनहा हर सान नेनानै दंबाय थायो दा बिथांमोननिसिम आंनिफ्राय जोबोद साबायखर दा हजोंनिफ्राय फोरमायहरनाय बादिब्ला 29 सोरांसि 3टा बाजायाव बेयो मोनसे प्राइभेट सरकारि गभर्नमेन्ट हस्पिटालाव बेयो एडमिट जादोंमोन आरो दा बेखौ सोर लांखो जों दासिम मिथियाखै दा पुलिसासो लांदों ना सोरबा पाब्लिकफ्रा लांदों बेखौ जेबो मिथियाखै आरो बिनि जाथाया बोरैहाय जादों माब्रै जानो मोनखो बेखौ जों दिनैसिम मिथियाखै दा न'खरनिफ्राय दिनै थांगासिनो दङ बिथांमोना सहैथ'वाखै दा न'खरनिया थांनानै सहैनायनि उनाव दिनै 9टा बाजासोआव बिसोर सहैगोन
हयथ' 10टा 11टानि बाजायाव जों हराव खबरखौ मोनगोन मानसिया थांनानै दङ ना गोथाङै दङ मा अबस्थायाव दङ दा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दङ डक्टरनि फोरमायनाय बायदिब्ला कन्डिशना मोजां नङा आरो बियो साननै जाबाय बे साननैयाव फुल माने मोजां ट्रिटमेन्टखौ बियो मोननो हायाखै नर्मेल ट्रिटमेन्टआव बियो दंगासिनो दङ दा फुल ट्रिटमेन्ट जुदि मोनोब्ला हयथ' बियो बासायनायनिबो लामायाव जानो हागौ दा दासिम मोजां रिपर्टखौ मोनथ'वाखै